हाय खुलुमबाय आङो महेन्द्र मोटिवेशन स्पीकार आरो एडुटेनर मोनसे स्पेशियल खोथा सावरायनो फै मोनसे फर्मुलानि खोथा देरहासार एबा जौगासार जानो हानाय फर्मुलानि खोथा बे खोथाया बयनिबो थाखाय गोनांथार बयबोथ' जौगानो देरहानो हास्थायो नङासै अब्लालाय मानोथो सानैसोआल' जौगाहायो माखासेया जेननाङो जौगाहानाय देरहाहानाय सुबुंफोरनि बागै नायबिजिरोब्ला फर्मुलाखौ मोनथिनो हायो खेबसे गेदेमा बिगियानिक आरो सुबुंनि हादरगिरि महरै मोनथिजानाय डॉ एपीजे आब्दुल कालामआ बिबुंथि होनायनि सोंलु सोंनाय आयदायाव सासे फरायसालिया बिथांखौ सोंदों सार नोंथाङा माबोरै एसेबां गेदेर सुबुं जानो हादों बिथाङा मिनिनायजों फिन होदोंमोन आं गावखौ माबोरै गेदेर जानाय मोनथिया आंनि बादिब्ला खायसे मावफारि मावनायनि गेजेरजों गिदिर जानो हायो बे मावफारिफोरा नैबे बायदि नोंहा मोनसे गेदेर सिमां थाथारनांगोन दे बुंनायसाय आंहा मोनसे गेदेर सिमां थाथारनांगोन फरायसुलियाबो बुंफायो आंहा मोनसे गेदेर सिमां थाथारनांगोन बेबायदिनो गियान आरजिबाय थानांगोन खामानि मावनायाव गावखौ बावसोमनांगोन आरो नांथाब नाजानांगोन जेंनाखौ गैयै बायदि गियै जानांगोन अब्लानो गेदेर सुबुं जानो हागोन बिथांनि बे फिननायावनो जौगासार एबा देरहासार जानायनि गुबै फर्मुलाया दं बाथ्राखौथ' जोंबो मोनथिनाय बायदि मोनो नङासै थेवबो मानोबा गोसोआव माबाफोर गुबुन मोनसे मेजिक एबा जादु गोनां फर्मुला थाबावनाय बादि मोनो थाखोमानाय माबाफोर गोहो दङ नामा फै नायबिजिरनि बिथां आब्दुल कालामआ बुंनाय खोथाखौनो बुहुमनि धोनिसिन सुबुं आमाजननि बिगोमा जेफ बेजस नैथि धोनिसिन सुबुं माइक्रसफ्टनि बिगोमा बिल गेट फेसबुकनि बिगोमा मार्क जुगारबार्ग स्पेसएक्स टेस्ला मटर बोरिं कम्पानि ओपेन एआई निउरालिंकनि सीईओ बिगोमा इलन मास्क रिलायंस ग्रुप आरो जिअ'नि बिगोमा मुकेश आम्बानी टाटा कम्पानिनि गाहाय दानबीर रतन टाटा आरो रोजा रोजा बायदि बिथिङाव देरहाहानाय जौगासार जानाय सुबुंफोराबो बुंदों बिथांमोननि बुंनाय मावनायाव बे फर्मुलाया बाहायजानायखौ नुनो मोनो थामहिनबा बेनो थार फर्मुलाया जेबो मेजिक जादुनि फर्मुला गैया जों मिन्थिनानैबो मिन्थियै बादि माखौबा नेना थायो बाहाना खालामो जोंनि बांसिननि सिमानो रोखा नङा थि नङा कनफिउज्ड माखौ लागोन माखौ दोनगोन बेखौ दांजां बैखौ दांजां गाव माखौ साबसिन मोनो बेखौनो थियै मिन्थिया मावनायखौथ' मा बुंनो बानायासो बारा धोरोम बिजाबफोराव दं खामानियानो धोरोम नाथाय जोंनि बांसिनानो बेबायदि साना सा साज्रां गोथौयै रोंनो नाजाथाबनो नागिरा बिदियावलाय मानो जौगानो मानो दोनो फै दिनै जों समायखिरा लानि बिथां देरहासार सुबुंमोन बाहायनाय बै फर्मुलाखौनो जोंबो बाहायदिनि जोंबो देरहानि जोंबो जौगानि जोंबो आबुं जिउ दानि जोंबो गेदेर सुबुं जानि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम लाइक खालाम आरो गुबुनफोरजों शेयार खालाम नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय साबायखर थाबाय गुबुन मोनसे एपिसोडआव लोगो मोनगोन आसाजों
खुलुमनाय जाबाय।